बिटिआर ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ नोजोर होनो थाखाय मोनसे सेपारेट डाइरेक्टर डिपार्टमेन्ट खुलिनाय बाथ्रा दंमोन बे जाबाय जोंहा दा बिटिआर डेभेलपमेन्ट होननाय मोनसे डिपार्टमेन्ट खुलिबाय आरो बेफोरजों बे खामानिखौ मावदों बाखि मेजरनि बिथोर मथथे जोंहा बे सिमानिल'सो एसे बाखि दं आरो बेखौ जों मावफुंनो हागोन बाखि इनस्टिटिउसन गायसननाया लेन्ड एलटमेन्टनि प्रक्रिया सोलिगासिनो दं लेन्ड एलटमेन्ट जायोबानो नों 3000नो 5 crore करि होनो 5 लाख करि होनांगौबा गोबां थाखा नांगौ जायो बेनिखायनो जों फान्डखिनिखौ एसे कालेक्सन खालामबाय थादों बे फान्डा जेथिया फुरा जागोन जोबफैजोबगोन बेराफारसेथिं बिटिआर गोरोबथाखौ लानानै रंजानाय हाबाफारि लानानै रंजानाय फोरमायदों बेराफारसेथिं उदालगुरि जिल्ला बारग' एनडिपि बिथांमोना दिनै गोजोननाय गैया होननानै बिथांमोना बे बारग' एनडिपि होनना बुङोब्ला बे रन्जन ग्रुपनिल'सो रावनिबो गैया बिथांमोना हाल्ला खालामामोन जानो खारन बिथांमोना एग्रिमेन्टनि गासैबो बाथ्राखौ बुजियाखै रन्जन दैमारिखौनो एनडिपि होनना सानदों खिन्थु रन्जन दैमारिनि एनडिपि नङा बे थाउजेन्डस एनडिपिनि भितराव सासेल'सो बेनिखायनो बिथांखौ बेस खालामनानै जातिया थांना थानो हाया जेरावहाय मेजरिटि मानसियानो एग्रिमेन्टखौ मोजां मोनदों मोजां होननानै बुंदों एग्रिमेन्ट इमप्लिमेन्ट जाजानायखौ लिरदों बिथांमोना दिनै हेंथा होबाय थानो नागिरदों दिनै बिथांमोना मा मावनो नागिरदों बेखौ जों बुजिया दिनैबो बिथांमोना होसिख्रावनाय हाबाफारि लादों उदालगुरि मनफुराव होसिख्रावनाय जेबो फिथाइ थाया रन्जन दैमारिखौ दिहुननांगौबा आयेना जिहेतु बिथांखौ होबथानांगौ आयेननि गेजेरजोंसो नाजागोन बेबायदि लामा होसिख्रावनानै खुनु दिन आं बेखौ आं सिगाङावबो बुंदों दाबो बुंगोन बिथांमोना गाज्रि मोनबाबो मोजां मोनबाबो आं बुंगोन जे जिहेतु आयेना बिथांखौ जोबथेनानै दोनदों बिथांखौ जोबथेनायनिफ्राय दिहुनोबा आयेननि हेफाजाबजों दिहुननांगोन बेबायदि लामा हाल्ला खालामनानै होसिख्रावनानै धरना प्रसेसन खालामनायखौ दिनै साक्सेस जाया दिनै आं सावरायगोन बिथां सार गबिन्द खोथाया टपिकआ जाहैबाय होसिख्रावनानै जेबो जाया आं दिनै बिथांखौ मा होननानै बुंगोन एनडिपिआवबो जे सासे डेपुटि चिफ जाबाय बिथाङा एनडिपिनि लिडार बिथाङा हाजारजन गथ'फोरखौ मेनटेन खालामबोदों दैदेनबोदों बर' रायजो राजाखौ बै समाव गोबां खोथाजों बुंबोदों नाथाय दिनैहाय मा होसिख्रावनायजों जेबो जाया नोंथाङा नुदोंना नुवाखै आबसुआ सानसे समाव होसिख्रावनानै मा जाबोदों मा मोनदों मा मोनाखै आबसुआ एग्जाम्पल हिसाबै फिसा एग्जाम्पल बर'नि गेजेराव आं बेखौ होनदों दै आबसुनि बिथांमोना जेबो दुखु मोननो नाङा गाज्रि दामोन एग्जाम्पलावसो होदों दिनै गबिन्द बसुमतारिया एक्स एनडिएफबि नंगौ नोंथांनि जुनियर गोजा नोंथाङा बेखौ बुं जे आं जुनियर गथ'जों बेफोरबायदि बुंजानो आं मानो थाखाय बुंजाखो मानो बेफोरबायदि आं मिडियानि गेजेरजों मानो बेफोरबायदि खोथा होनजाबाय थादों बे खोथाखौ सिन्था खालाम नोङो मा होसिख्रावनानै जेबो जायाखै नामा होसिख्रावनानै दिनैहाय जेबो माबा मुलाम्फा गैया होननानै बुंदों मा मुलाम्फा गैया जों मोननांगौखौ दिनैहाय होसिख्रावनानैसो माखासेखौ जों मोनदों आरो दिनैनि दिनाव स्टेटआव आसुआ दिनै बेसेबां मा होसिख्रावदों मायाव होसिख्रावदों जायनि जाहोनाव दिनै स्टेटआव होसिख्रावनानै आं दावराव खालामना होनानैसो दिनैनि दिनाव माखौबा खामानिखौ मावफुंनो हायाखै बिजेपि सरकारा दिनै मावनो हायाखै दिनै नोंथांमोना मा दिनै बिथांमोननि होसिख्रावनायखौ मा नोंखाय सानदों नामा ओरैनो सानसे समाव नायबाय था बिदि होसिख्रावनानैनो दिनै सानसे समाव आबसुआ होसिख्रावनो दिनैहाय बिथांमोना बिटिआरखौबो लाबोदों होनना बुंजागोन खिन्थु दिनैनि दिनाव प्रमद बर'आ होसिख्रावनानै बिथाङा चिफ जादों नोंजोंनो थाफायो नोंनिनो देरसिन बियो दायथ'आ हिसाबै नोंथाङालाय मा हिसाबावलाय होसिख्रावनानै जेबो जाया होननानै बुंदों आंना बेखिनि खोथाखौ बुंनांगौ दङमोन होसिख्रावनानै दिनै जेबो जाया मानो जाया दिनै होसिख्रावनानै दिनैहाय जेसेबां एकर्ड जानांगौ जादों मोननांगौफोरखौबो मोनदों दिनावनोथ' जादोंना मैयानि दिनाव जों रन्जन दैमारि सारखौ नुनो मोनाखै दिनै नोंथांमोना दिनै पिस एकर्ड सान्ति एकर्ड जादों होनना बुंदों नंगौ थिगैनो दङ पिस एकर्ड जादों आं मोजां मोनदों पिस एकर्डखौबो आं बरायदों थिगैनो दं खिन्थु नाथाय दिनै रन्जन दैमारि अनगायै बोरै माबायदिहाय बरायथावथाव जानो दिनैनि दिनाव रन्जन दैमारि सारा आर'नाइ गांसे गानफेराखै बिबार माला मोनसे लाफेराखै नोंसोरसो दिनैहाय पिस एकर्डनि नामाव दिनैहाय नोंथांमोना दिनै गोदोनाजों गोदोना बुंफबलायनाय आर'नाइ गानदों नोंसोरखौ आं दिनै बुंनो गोसो गैयामोन लाजिथावथाव गबिन्द सार नोंथाङा नोंनि कमेन्ट बक्सआव नाय अब्लानो नों बुजिगोन बर' रायजो राजाया नोंथांखौ मा होनदों कमेन्ट बक्सआव नाय नोंथाङा बिराद लासिं सिं बाथ्रा होनजादों एनडिपिनि सासे नों लिडार
नोंखौ बुंनाय लगे लगे जोंनियावबो नाङो जोंबो दुखु मोनो नों बुंजानायखौ नोंहा दिनै नोंखौ आं दिनै बुंनो समाया नों आंनि बैसो देरसिन आफादावबो नों देरसिन आं दिनै नोंखौ बेखिनि खोथाखौ बुंनो लासिं मोनदों लाजिनाय मोनदों आं बुंनोबो बादोंमोन उफाय गैया दिनै नोंथाङा जे दिनै नोंनि रोङिखौ खोन्थानानै लादों बर' रायजो राजानि सिगाङाव जे नों जे आं रोंथारालै होननानै आंनि रोङिखौ खोन्थाना लादों नोङो बेखौ नों फोरमायना लादों नोङो दिनै नों लाजिनांगौ गबिन्द दिनै नों लाजिनांगौ रन्जन दैमारि सारखौ नागारनानै नों मा हिसाबावलाय नोङो माबायदिहाय पिस एकर्डआवहाय नोंथाङा बे 27 जानुवारिखौ नोंथाङालाय मा हिसाबावलाय मा खालामनो हायैखो दोङो दिनै सेलेब्रेट खालामनो हाखौ नोंथाङा लाजिनांगौ लाजिनाय फैयाखै नोंथाङा दिनैनि दिनाव स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट नोंथांमोना जुदि मोजाङै बुङोमोनब्ला मानो गवा आयना दिनै बिथांमोननि आयना बिथांमोनाबो दिनै माखासे सालायो आयनाखौ दिनै बिथांमोनाबो लायो माखासे हिसाबै नोंथांमोनाबो बुंनो हायो दिनै जायनि जाहोनाव सेन्ट्रेलाबो दिनै बेखौ नायसिनाखै सेन्ट्रेलाबो दिनै बेखौ हगारदों होननानै बुङाखै स्टेटआबो दिनैहाय बिथांखौ हगाराखै मानो हगारनो स्टेट गभर्नमेन्टआ दिनैहाय जाति गथ' खोथाया एसे बोरैबा थाङो बुंनो थाङोबा दिनै बिसोर हगारनाय लगे लगेनो रन्जन दैमारिया बर' रायजो राजाखौ दिनैहाय आखायाव लागोन होनबा जों बेखौ हगारा बे हिसाबाव दङ सिम्पोल राव बियो फिसा खोथा बिफोरो मिथिबाय आं दिनै नोंखौ बेफोरबायदि खोथाखौ बुंनो गोसो गैयामोन गुबुन हारिया जों बर'खौ जेसेबां हागौ एसेबां गादबना दोननो नाजाबाय थागासिनो दंलै मिथिबाय जों जेरैबायदि एंगेलाव नुगासिनो दङ नोंथांमोननि जेरैबायदि एंगेलाव लांगासिनो दङ बे एंगेलखौ नायोबा जेसेबां बर' रायजो राजाफोर दङ दिनै बिसोरखौ दिनैहाय गादबना दोननो नागिरबाय थादों पलिटिकेलि होन माबायै होन गासैजोंबो नाख्रेबजोबना दोननो नागिरदों दिनै जों बेफोरबायदिखौ जों सहायना थानो हानाय नङालै गबिन्द बिथाङा दिनै जेरैबायदि खोथा बुंदों बिनि खोथाखौ जों आं मालाबाबो सहायना थानो हायाखै रन्जन दैमारि सारखौ दिनैहाय दिनैसिमबो बर'नो हायाखै नोंसोरो दिनै जों होसिख्रावाबा दिनैहाय बेसेबां दिनै सुबुं गमा लादों मानोथो दिनै लाबोनो हायाखै लाबोलाय हायोला बिजनि नैबे काजलगाव बायदियाव नोंसोरो हायोबा लाबो दे लामा गाथेगोन मोनथिबाय मा नोंसोरो मैयानि नोंनि एगेन्स्टआव बुंनायखौ नोङो दुखु मोनदों नोंनि एगेन्स्टआव जों रासिन खालामबावगोन मिथिबाय नोंथाङा फार्स्ट टाइम मुर्ति खालामना सावजाबावदों सेकेन्ड टाइम गाज्रि रोखोमाव सावगोन नोंखौ धरना खालामनानै होगोन नों बेफोरबायदि खोथा बुंबाय थानायखौ जों सहायनो हायाखै जों लाजिदों एनडिबिआव जे सासेबो गोरों लिडार गैया बेखौ नोंथाङा मैयानो फोरमायना लादों नोंथाङा सानजानो हागौ बै समावहाय टिचार मावदोंमोन नोंथांखौ बै समावहाय टिचार मावनायाव आफादाव माबा मोनसे माबानि थाखायसो लाना थांदोंमोन खावना लाना थांदोंमोन नोंखौ नोंहा बिनि सायाव नोंहा माबा मोनसे एनडिबिनि सायाव माबा मोनसे माबा चेलेन्जआ दङ नोंहा एनडिबिखौ मा हिसाबै डिस्ट्रय खालामनो हागोन बे मोनसे चेलेन्ज दं नोंनाव आं बेखिनि खोथाखौ बुंनो समायाहाय नों फेक्सननि खोथाखौ बुंदों आं बावहाय लाजिनो ओंखारदों बा दुखु मोनदों मिथिबाय माबोरै होननानै बुङोबा जोंनो एकर्डआ मा आलादा आलादा जादोंमोन नामा आरडि फेक्सननि आलादा खालामदोंमोन नामा आरो ओमफ्राय गबिन्द फेक्सना आलादा खालामदोंमोन नामा आं बे खोथाखौ नोंनाव सोंनो लुबैदों दिनैहाय आलादानि खोथाखौ फेक्सननि खोथाखौ दा बुं नोंथाङा मस्ट सिनियर मस्ट लिडार मस्ट दिनै बिटिसिनि डिपुटि चिफ बैसोआवबो बयनिबो देरसिन नोंथांखौ जों आदैसो होनबावगोन बांद्रायखौब्ला बिबथैसो लिंबावगोन नोंखौ आङो सार होनो गोसो गैया बिबथै जाय हक दे सारब्लाबो बिबथैब्लाबो आं नोंखौ सनमान होदों दिनैनि दिनाव थेवबो नोंथाङा फेक्सननि खोथायाखौ भबिष्यतआवबो दालाबो दिनै नोङो खोथाय बुंनो थाङोब्ला कयेकजना नोंनियाव थांब्लानो माथो नोंथ' पार्सेन्ट लुबैबावोनो नोङो पार्सेन्टखौ दिनैहाय नोंखौ लुबैदों होननानै खोनादों पार्सेन्ट लायो होननानै बुंदों दिनै आं बेखिनि खोथाखौ बुङा नोंनो पार्सेन्टखौ बियोनो 5% बेसेबांबा पार्सेन्ट बिग्राया नोंबो सासे दिनै पार्सेन्ट नङाबा नों खामानिखौ नों हरनो हाया मानो एनडिबिआ दिनै एनडिबिनि गथ'फ्रा ओरैनो नांदोंमोन ना नोंजोंनो थाफाना फैनाय आङो मिथिबाय नोंजों थाफानो मोनदों आङो दिनै नों मा खोथा होनदों दिनै फेक्सननि खोथाखौ दा बुंलाबाय जानला मोनला नों सासे लिडार नोंनि मान सन्मानखौ नों लाखिनो नाजा नोंथाङा आं बारे बार दाबो बुंगोन नोंखौ नोङो नोंनि कमेन्ट बक्सआव नों नाय आरो नों नायनो सम गैयाब्ला नोंनि बे PADA फोरखौ नायनो हो मिथिबाय नोंजों बे आगदा आगसि नंगु पंगुफोर थाग्राफोरखौ नायनो हो नोंनि गथ'फोरखौ नायनो हो नोंनि सेंग्राफोरखौ नायनो हो आगदा आगसि थाग्रा गथ'फोरखौ नायनो हो अब्लानो नोंनि खोमा खाथियाव गर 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 गरनो मेथाइ खननानै फोरबायदि फरायनानै होगोन कमेन्ट सेक्सनाव नोंखौ माबायदि गाज्रि लिरदों दिनै नोंखौ गाज्रि लिरनाय माने दिनै समस्त बर' रायजो राजाखौ लिरदों एनडिएफबिखौ बुंदों बुंजाथाव खामानि मावदों नोङो दिनैहाय मा दिनै नोंसोरो दिनै पिस एकर्डखौ नोंथाङा माबा मोनसे थालांनाय मोनदोंना मोनाखै नोङो आं गिदिर कुइसन बियो
NDP-आव दिनै जे सासे लिडार सासे जे मस्ट लिडार मस्ट सिनियर लिडार बिनो सानखांनानै दिनै बर' रायजो राजाखौ दिनै मोनसे स्टेजआव लाबोदों होननानै बुंबा सार रन्जन दैमारिखौ जोङो 100 बार रायखांनांगोन 1000 बार रायखांनांगोन दिनैहाय बिथाङा जोंनि गेजेर खाथियाव गैया गोजानाव दङ जेलाव दङब्लाबो जों बिथांखौ 1000 बार रायखांनांगोन जोङो दिनैहाय नोंथाङा दिनैहाय रायखांनो गोसो गैया रन्जन दैमारिखौलाय मा खोथा होनबाय थादों नोंलाय दिनै आयेननि गेजेरजों दिनै न'खरनि मानसियासो थाबायनांगोन मानांगोन थिग आसे दिनै न'खरनि मानसियाबो थाबायनो हो नाथाय बिसोरनो मोनसे फ्रिडमखौ होनानै होना नांगौ बायदि थाबायनायनि जिखिनि माबा खालामदों बेखिनिखौ होना दिनै रन्जन दैमारिया दिनै NDP-खौ मा स्टेजआव लाबोदों दिनैहाय बर' रायजो राजाखौ दिनै मा स्टेजआव लाबोदों दिनैहाय नोंथाङाथ' नुबोगासिनो दङ मा होनबा दिनैलाय मा बिलाय दिनै जेलाव थाबाय थानांगौ न'खरनियासो खारनांगौ मा खोथा जाखो बिलाय दिनै नोंबोथ' बिनि दैदेननायाव नोंबोथ' गोबां खामानि मावफानो मोनदों नोङो रन्जन दैमारिनि दैदेननायावनोथ' नोंथ' बिराद गोबां खामानि मावदों हिसाबै नोंथाङा बे खोथाखौ जानला मोनला दा बुंलाबाय हायोब्ला नोंनि फान्डनि 15 लाखसो बे केसनि नामाव गारनानै हरलाय नों हायोबा सिदायै बुंदों आं नोंखौ दिनैहाय 15 लाख फैसाफोरखौ गारनानै हो दे आं नोंनो रन्जन दैमारिनि नामाव केसनि नामाव 15 लाख होगोन आं होननानै नोंथाङा हायोबा रोखायै बुं दिनैनि दिनाव नोङो माने बेखिनि खोथाखौ बुंनो हाया दिनै न'खरा दिनै बिनि नामाव मा खालामगोन हा हु फाननानै बरनांगोन ना मानांगोन दिनै बिथांनि न'खौ नोंथाङा नुगासिनो दं मा अबस्थायाव दङ नोंनि सरकारा दिनै हरनानै हो नोंनि फान्डनिफ्रायनो 15 लाख थखौनो बरननानै हो हायोब्ला दम दङब्ला नोङो दिनैनि दिनावहाय गोहो दङब्ला नोङो आं दिनै जेबो खोथाखौ बुंनो थाङा दिनै नंगौ मैयाहाय बोसोरनै जाबाय बोसोरनैनि समावहाय गोबाङानो इमप्लिमेन्ट जादों गोबाङानो जायाखै जाबावनांगौ दङ जालांगोन जाथों जानांगौ आं जानांगौखौ मानिदों जाखिनि दिनै रिहेबिलिटेसननि बेलायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया आंहा बेवहाय बुङा नंगौ एसेब्लाबो रिहेबिलिटेसनखौ मोननांगौ मोनगोन देग्लाय बोसोराव नङा नेक्स्ट बोसोर नङा नेक्स्ट स्टेपाव मोनगोन खारन मोनसे बाजेट थायो दिनैहाय सरकाराबो खनसेयावनो एमाउन्ट गिदिर एमाउन्ट जायो सासे मानसिनो 4 लाख होनाया धेमालि खोथा नङा बेफोरो होयोब्ला होनो हायो खिन्थु सरकारा बाजेट थायो बे बाजेट खालामखांनायनि उनावसो दिनै बिथांमोना होनो हागोन जाखिनि रिहेबिलिटेसन मोनिफोर बिथांमोनखौबो आं खावलायगोन नोंथांमोनाबो घाबरायनो नाङा दरखार गैया एफारा घाबरायनो 4 लाख एफार गिदिर बाथ्रा साननो नाङा नोंथांमोना जुदि सानोब्ला बर' हारिनि खोथाखौ सिन्था खालाम बर' रायजो राजानि खोथाखौ सिन्था खालाम बेनोसो देरसिन खामानि होननानै आं सानो थ' आं बारा गोबां खोथा होनला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों